नैबे जोंनि मेगा कार रेलीनि उनाव जोंनि लाइमोन गांखंआ 25 खालारनिफ्राय सोलिनाय बे दाननि 25 खालार दाननिफ्राय चलो बीटीसी पाल्टाय सासा सासिर बारी जाय चलो बीटीसी पाल्टाय सासा सासिर बारी जाय आमी एटा स्लोगान मोनसे स्लोगानजों जोङो बे बाराव जोंनि जि माने मुसलमान भाइफोर दङ जि माने सासिमोन दङ जों बिसिनि न' थांनाय नैबे 6 मास दानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा मा थगायगासिनो दङ मा होननानै थांनाय बीटीसी इलेक्शनाव एथ' बुरजा भट 100 हातांक'आव 90 हातांक'खौ बीपीएफ दोलोआ लादों बेखायनो खोमायाव खोमा फुसफुस पास सासा सासिनि खोमायाव रायलायनो जोङो 25 तारिखनिफ्राय लाइमोन गांखं सेन्ट्रेल इउपिपिएलआ बे दायित्वखौ बा बे हाबाफारिखौ लादों।